सारा वर्ल्डआव सारा इन्डियायाव इन्डास्ट्रिखौ नाङा होनग्रा खुनु जायगा गैला जोंल' बिदि जानानै थानो हाया जों गावखौनो गाव हिनमन्यतानिफ्राय उद्धार खालामनांगोन। हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जोंहा इउपिपिएलनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारा दिनै हाग्रामानि हेंथायै लोगोसे बर' रायजो राजाफोरनि हानि जेंनानि बेलायाव दिनै केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारा दिनै जोंनो गुवारै बेखेवनानै होदों। बिथाङा फंसे बाथ्रा बुंदों केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारा आरो बे बाथ्राया मा नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो खोनासंलां। स' रायजोफोर दिनै इउपिपिएलनि केबिनेट मन्त्रिजों लोगोसे माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बे बाथ्राखौ बुंबाय थायो आरो जाय बाथ्राखौ नोंथांमोनाबो खोनानो मोनो आरो बे बाथ्राखौ खोनायोब्ला नोंथांमोना गावखौनो एसे लोरबां मोनो नङा होनब्ला रायजोफोर दिनै केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारजों लोगोसे इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा बाथ्रा बुङो आरो बे बाथ्राया जाहैबाय साख्रि। दिनै पर्बत जरानि हानि बेलायाव दिनै बिथांमोना दिनै साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों। दिनै आम्बानिया जुदि बेवहाय कम्पानि बानायफैयोब्ला दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेयाव जब मोनगोन साख्रि मावनानै न'खर खुंलांनो हागोन आरो रांखान्थियाव गोरलैयै जोङो रांखौ आरजिनो हागोन होननानै दिनै केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारा बुंदों। थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो रायजोफोर दिनै 2020 मायथाइयाव जेब्लानाखि इउपिपिएल सरकारा बा इउपिपिएल हानजाया सरकार दादोंमोन आरो बे 2020निफ्राय दिनै 5 बोसोर कमप्लिट जाबाय बिथांमोननि इउपिपिएलआ सरकार दानाया। नाथाय बे सरकाराव 5 बोसोर कमप्लिट जानायाव सोर साबैसेया साख्रि मोननो हाखो आरो सोर साबैसेनो जोंनि बिटिसिआव थानाय रायजो राजाफोरनो साख्रि होनो हाखो इउपिपिएल सरकारा दा बाथ्राया बेसो आरो फिन खेब दिनै गोदान इलेक्सन जानायनि सिगां बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों साख्रि होनायनि बाथ्रा जे आम्बानिया कम्पानि लुफैयोब्ला साख्रि मोनगोन आरो गोरलैयै रां आरजिनो हागोन आरो खाथि खालानि ओनसोलफ्रा जौगानायाव फैगोन। थारैनो बे बाथ्राया बेसेबां सैथो रायजोफोर दिनै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला रायजोफोर नोंथांमोना केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारा दिनै गोबां बाथ्रा बुंलांदों हानि जेंनाजों लोगोसे स' नोंथांमोना नायलांदो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामनानै होग्रोबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारा हाग्रामानि हेंथायै लोगोसे बर' रायजो राजाफोरनि हानि जेंनाखौ लानानै आरो पर्बत जरानि जे पुलिसजों जे जालायनाय बर' रायजो राजाफ्रा बिनि बिसय नोंथांमोना नायलांदो अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। आदानि ग्रुपनो हा होनाय बाथ्राखौ सोर बुंदों? आदानिनोथ' हा होआ। आदानिया बावहाय इनभेस्टमेन्टसो खालामफैगोन हाया बिटिसिनिनो एपिडिसिएलआसो बे हाखौ एपिडिसिएलनोसो मोनसे लिस्टआव होगोन आरो आदानिया बाहाय बिजनेससो खालामगोन। मा लुबैयो फालाय जोंनाव डेभेलपमेन्ट जानो नाङा साख्रिया बबाव मोनगोन बिजनेसा बोरै डेभेलप जागोन? सारा वर्ल्डआव सारा इन्डियायाव इन्डास्ट्रिखौ नाङा होनग्रा खुनु जायगा गैला जोंल' बिदि जानानै थानो हाया जों गावखौनो गाव हिनमन्यतानिफ्राय उद्धार खालामनांगोन। इनभेस्टमेन्ट खालामफैदों जेब्लानाखि बिटिपिएस जादोंमोन सालाकाथियाव अब्लाबो बिदिनो बुंदोंमोन नाथाय बिटिपिएसआ जानाय लोगो लोगो दा जुगे जुगे सोलिनानै दं 72निफ्राय दिनैसिम साख्रि बाख्रि मोन्दों थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड आरो बिजनेस खालामनो मोन्दों। टेकनिकेल लेभेल बा गोजौ लेभेलनि साख्रि बाख्रिनि खोथाखौथ' जों बुंनो हाया। थ' दिनैहाय नोंहा जेलानाखि बिआरपिएल गायसनदोंमोन बङाइगावआव बे गभर्नमेन्टनिनो अनुस्थान अब्लाबो बेखौ प्रतिबाद खालामदोंमोन नाथाय बे जायगानि मानसिफ्रा बेनिफिट जादों दा जौगादों। दिनै आदानिया फैदों बाय 35 बोसोरनि मोनसे लिस्ट आरो बे हाया बिटिसिनिनो जानानै थागोन। थ' बिनिफ्राय जि बिजनेस जागोन देशआ डेभेलप जागोन स्टेटआ डेभेलप जागोन आरो लोगोसेयैनो जोङो माने दिनैहाय बिटिसि ओनसोलावबो बिनि फाइनान्सियेल बेनिफिटखौ जे जों मोनगोन दा बेखौ जोङो जबरदस्ति रावनिबो हाखौ लानानै इन्डास्ट्रि खालामा। बे पर्बत जरानि मानसिफ्रा जेरैखि जाया बे हाखौ जों होआ होननानै बुंथारोबा बाहायनो जबरदस्ति खालामनांगौबो गैया। बिनि थाखाय दस्रा जायगाबो नागिरनो हायो आरो दस्रा जायगायाव बिनि अबजेक्सन फैनाय नङा आं सानो। दिनै रौता जि बियाब बिटिसिनि बावहाय बेनिफिसियारि मिट खालामदों फ्राय 10,000 बेनिफिसियारिखौ बावहाय लेंहरनाय जादों आरो बिनि थांखिया जाहैबाय मोनसे एवारनेस जे दा बिटिसिनि सिङाव मा बेनिफिसियारि सोलिगासिनो दङ। बेजों लोगोसेनो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिबो माखासे आसनिफोर आरो दा स्टेट गभर्नमेन्टनि माखासे आसनिफोर दा जुदि नायो जे जेनेबा पिएमएवाइ ग्रामिन बिनि गेजेराव
रौता ब्लकनि सिङाव प्राय 9396टा टारगेटमोन दा सेंसन जाबाय 9215 आरो कमप्लिट जाबाय 7736 आरो दा जागासिनो दं 1779 बे दा अनगोइं आरो दा नेशनेल जे ससियेल एसिस्टेन्स प्रग्राम बेवहाय दिबांग पेन्सन बा बृद्ध पेन्सन थायो दा बेनि गेजेराव दा 5166 जन बिसोरो हयथ' मोनबाय आरो अरुणोदया फार्स्ट पेजआव प्राय 6040 मोनदोंमोन सेकेन्ड पेजआव 3234 मोनदोंमोन दा आरोबाव थार्ड पेजआव 3.0आव आरो माखासे हाजार बे टारगेटआ दाबो बाहाय क्लियारलि मिथिनाय जायाखै खिन्थु बे एसे बांसिन जागोन आगोलनिफ्राय बेबायदि टारगेट दङ बेखौ मोनजोबगोन अरुणोदयाबो लोगोसेयैनो दिनैहाय दिनै जुदि दा नायोबा MGNरेगानि आन्दाराव IBS स्किम बिसोर मोनदों मा 339 बेनिफिसियारि बे रौता ब्लकनि सिङावनो दा बेखौनो जों दा मानसिफोरनि गेजेराव फोसावनो लुबैदों आरो बे अनगोइं स्किम बेजों लोगोसेयैनो BTCआ दा माखासे सुपार 50 मिशन लोगोसेयैनो हमनानै लादो अनसाय बिथांखि आइ अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि फिन रोदोमखां बिथांखि बेबादि बिथांखिफोरनि गेजेरजों गोबां बेनिफिसियारिफोरनो बेनिफिट होनाय जादों दा बेनि गेजेरजों जों BTC ओनसोलाव जे कमिउनिटि वेलनेस जिथु लामा बा स्कुल बिल्डिं बा हस्पिटाल जाबानो जाया गामियाव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जिबनावबो मोनसे वेलनेस फैनांगौ एबा जौगानाय फैनांगौ थ' बेफोर आसनिफ्रा जे जोंनि दानि BTCआव मोनसे गोदान नोजोरजों जोङो लानानै आवगायगासिनो दं बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायनाया जोंनि उद्देश्य आरो फैगौ समाव आरोबाव एसेम्बलि सेगमेन्ट वाइसआव प्राय दिनै जुदि माजबाद सेगमेन्टखौ नायोबा स' हमनानै लादो 25,000निफ्राय 30,000 जे अरुणोदय बे फैनो थांगासिनो दङ थ' बे अरुणोदय माने मा माखासे दुखिया आइजोफोर दा आगोलनि समाव जायफ्रा अरुणोदय मोनाखैमोन बिसोरबो मोनगोन आरो मोनबाय थानायफ्राबो मोनगोन दा अरुणोदयनि गेजेरजों आइजोफोरनि जि एम्पावारमेन्ट बेखौ जोङो बारायनो थाखाय नाजानाय जादों दा बेनो बे उद्देश्य लानानै दिनै मोनसे साक्सेसफुल मिशन बे BTCनि आरो BTCनि दा प्रमटर दैदेननाय गभर्नमेन्टआ बे आसनिफोरखौ सब साक्सेसफुल भाबैनो मावलांगासिनो दं दा रिसेन्टलि खबर मोननाय मथेबा मिउनिसिपालिटि जि कमिटि बा मिउनिसिपाल एरिया जे रौताया मिउनिसिपाल माजबादा मिउनिसिपाल खैराबारिया मिउनिसिपाल आरो बिदिनो मोनब्रै मिउनिसिपाल बे बर्डखौ दानाय जायाखै नाथाय बे रिकगनाइज जाबाय अलरेडि मिउनिसिपालिटि थ' बे हिसाबै मिउनिसिपालिटि बर्डआबो जागोन आरो रौतायाबो दा माने मिउनिसिपालनि आन्दाराव जेखिनि सुबिदा फैयो ड्रेन बानायनायनिफ्राय लानानै गासैबो बे गासैबो सुबिदाफोरखौ मोनजोबगोन दा UPPLआ दा हारसिङैनो गावनि आथिङाव गसंथानो हानाय मोनसे ओरैबायदि शक्तिशालि दल आरो बेबायदि गोख्रों दल हयथ'बा गुबुन दला जानो हायाखै दा ओंखायनो जोङो मोनफ्रोमबो बुथ लेभेलाव बुथ सन्मिलन खालामबाय आरो जोंनि बुथ लेभेल वार्कारफ्रा 5,000 6,000 बुथ लेभेल वार्कार आरो इसिबां रोजा रोजा जेराव भट देरहानो थाखाय 20,000 22,000 भट नांगौ बाहाय बुथ लेभेल वार्कारानो जुदि 5,000 जायो थ' अब्ला जोङो बेखौ जुदि माल्टिप्लाइ खालामो जे 4 जन बा 5 जन थ' बेनि गेजेराव जोङो देरहानाय अंकआ फैगासिनो दं फ्राय 40टा जोङो केन्डिडेट होगोन आरो बिनि थाखाय जों प्रिपारेसनाव दंबाय थायो 25टानिफ्राय 30टानि जे सिट बाखि गासै सिटखौ जों देरहाजोबगोन होननानै बुंनांगौआबो दा दुगादुनानै लानाय जागोन सम दंबावो जिहेतु खिन्थु दिनैनि दिनावनो जोङो 25टानिफ्राय 30टा सिटखौ देरहानायनि मोनसे थासारिखौ जोङो नुनो मोनदों